सराइबिल मेडिकल हस्पिटालाव दिनै मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया हरखाब नायगिदिंहैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव सराइबिल ओनसोलनि नायल' जाल' गंसेल' मेडिकल हस्पिटालाव मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया हरखाबै नायगिदिंहैदों। दिनै हरखाब नायगिदिंहैनायजों लोगोसे हस्पिटालनि लांदां जानानै थानाय माखासे मेसिन आरो गुबुन गुबुन मुवाफोरखौ थोजासे बिबांनि खालामना होगोन होनना बुंथियो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया। दिनैहाय आसाम सरकारा 6-7-8 थारिखआव हेल्थ दिवस पालन खालामगासिनो दं आरो बेबादिनो जोंनि आसामनि सावस्रि मन्त्रि केशव आंनो मोनसे स्टिक लिरना हरदों जे नोंथांनि एरियायाव हस्पिटालफोर डिस्पेन्सारिफोर दङ नायनानै रिपर्ट हर होननानै बुंदों आरो बे हिसाबै दिनै नायफैदों आरो बेवहाय नुबाय बेवहाय गोबां गोनांथिनि अभाब गैया। डाक्टार जोंहा रन्जित दास बिथाङा हारसिङैनो बे बेसेबांबा गिदिर 30 बेड हस्पिटालखौ सालायगासिनो दं। हारसिङैनो सालायगासिनो दं, रेस गैया। दा जोंनो बेवहाय जथेस्थ' डाक्टार नांगौ, गथ'फोरनि डाक्टार नांगौ, हिन्जावफोरनि डाक्टार नांगौ, MD नांगौ, सार्जन नांगौ आरो गुबुन गुबुन स्टाफफोर नांबावगौ जोंनो। फार्मासिस्टबो गैया मुलि हरग्रा। ओंखायनो जोंनो माखासे जे नांगौफोरखौ आं दिनै नुबाय आरो बेवहाय लाइट जथेस्थ' लाइट गैया आरो सोरगिदिं गेट गैया, बेखौ नांगौ आरो बिदिनो माखासे समस्याफोर दंबावो, दैनिबो समस्या दं, गोबां समस्याफोर दं। बेखौ आं नायबाय आरो बेखौ आङो दा मोनाबिलियाव मन्थ्रिनो आं रिपर्ट हरगोन आरो बेजों लोगोसे बेनो मा होनो हायो, जेनेबा लाइटनि थाखाय जों सलार नांगौ बा इनभार्टार नांगौ, मा रोखोम होनो हायो बेखौ आङो मन्थ्रिनो रिपर्ट हरगोन आरो जोंनि BTC आव बेखौ नाजागोन माबा मोनसे सुफुंना होनो हायो नामा। दा दिनै बाहाय नुदों आरो जोंनि स्टाफफोर जायफोर दं बिथांमोना बिराद एक्टिभ, बिथांमोना माने पांक्चुयेल आरो बिथांमोनखौ धन्यबाद होदों। स्पेसियेलि डक्टर दासआ जेरोखोम सान हर हारसिङैनो खामानि मावगासिनो दं आरो बिनि स्टाफफोर नार्सिं स्टाफफ्राबो जेरोखोम खामानि मावगासिनो दं, जोबोद बाख्नायजाथाव खामानि मावदों आरो बे ओनसोलनि गोबां बेमारिफ्रा बयबो फैनानै गोसो गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि मावनायखौ बयबो मोजां मोननानै बिथांमोनखौ साबायखर होयो आरो बिथांमोना मोजाङैनो खामानि मावगासिनो दं आरो बिथांमोनखौ जों नांगौ जिनिसफोरखौ माखासे लेकिंसफोर दं बेखौ जों सापर्ट खालामनानै जोंखौ सुफुंना होयोब्ला बिथांमोना साबसिन खामानि मावगोन जों आसा खालामदों। डाक्टार 8 जन नांगौमोन, दा सासेयैनो दं आरो माखासे OTनि अपारेसन खालामग्रा बुहुद मेसिनफोर नांगौ, बे गैया। गायनिनि अपारेसन खालामग्रा नांगौ आरो गोबां जिनिस माने चेकआप खालामग्रा गोबां मेसिनफोर नांगौ, बे गैया। दा बेखौ जों आसा खालामदों। दा दिनैहाय आसाम सरकाराबो नाजाबाय थादों बा जों BTC आबो नाजाबाय थादों। BTC आवथ' एरैखम जा खमथा गैया, थेवब्लाबो जोङो नेसनेल हेल्थ मिसनजों कन्टाक्ट खालाम जेराव जों नांगौखौ नाजाबाय थादों। दा जों बेखौ हाथ'वाखै, निस्सय हागोन आरो जों आसा खालामदों जे डाक्टारनि खमि, बे डाक्टारनि खमिया जेराव दिनै जोंनि लकेल बा बे ग्रासरुट बा रुरेल एरियायावल' नङा, सिटिफ्रावबो डाक्टारनि संख्याया जोबोद खम। मानोना जोंनि जे डाक्टार फरायनाय गोरों गोरा जोंनि डाक्टार बिथांमोना मेडिकेल पास खालामनानै MDA बिदिनो बायदिसिना पास खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव थाङो। जों बिसोरखौ हमथानोबो हाया, जेराव फरेन खाथियाव थांदों साख्रि मावहैदों, हमथानोबो हाया। थेवब्लाबो जोंहा दिनै जों आसा खालामदों दा जेरोखोम खम जादों, दिनै गुबुन गुबुन जायगायाव जोंहा मेडिकेल कलेज जाबाय, क'क्राझाराव जाबाय, एबारनिफ्राय पास जासिगोन, ओजों धुबुरियाव जाबाय, गुबुन गुबुन जायगायाव मेडिकेल कलेज जाबाय। दा बेवहाय खमसे खम 100ता बा 100 जों 100 माने डाक्टार ओंखारलाङोब्ला निस्सय जोंनि गेजेराव डाक्टारनि खमिया जों सुफुंगोन आरो जों आसा खालामो फैगौ 7-8 बोसोरनि गेजेराव डाक्टारनि माबानि जे संख्या बे बारायगोन आरो बे खम जानायखौ सुफुंनो हागोन जों आसा खालामदों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं।
बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।